बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंना समायखिरा लाबोनानै रायजो राजा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव बुंनानै समायखिरा लाबोनाय बै गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ गावनि मोनथाय मोननाय लोगो लोगोनो गावनि माखासे सुबिदाखौ मोननाय लोगो लोगोनो फोथाय खेबस' खालामग्रा लिडार दैदेनगिरि होननानै बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' बिथां। सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्रा। जोंनि BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव सिखावनि गभर्नमेन्टखौ सोर दाया? देरहालांनाय MCLAफोरखौ दा बहाबा शिलं मेघालय गुवाहाटीयाव दोनखुमा बे BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सोर दायामोन? दा दिनै जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों रायजो राजाफ्रा जेरैबायदि हास्थायनानै रायजो राजाफ्रा जेरैबायदि लुबैनानै गावबा गावनि मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ थुनानै देरहासार होहरो, रायजो राजाफोरनि हेफाजाब लानानै मोनफा मोनफा बेसेन गोसा भट लानानै देरहालांनाय 90% बै बर'नि पलिटिकेल लिडार्सफोरा रायजो राजाफोरनि आंखालनि समाव, रायजो राजाफोरनि खैफोदनि समाव जेबो बाथ्राबो बुंफैया, जेबो खौरांबो लाफैया। दिनैसिमबो जोंनि बर' फिसाखौ गोसोबायदि फेक इनकाउन्टार खालामनानै सिथारो बुथारो। गोसोबायदि दै, गोसोबायदि। नाथाय अब्लाबो जाथिनि सार्थखौ लानानै बे रायजो राजाफोरनि मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ लानानै देरहालांनाय बै बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा, बै बर'नि पलिटिशियानफोरा पलिटिकेल प्लेटफर्माव गसंथानानै जेरैबायदि बाथ्रा बुंनांगौ बेबायदि बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो हाया, अब्ला बै लिडार्स दैदेनगिरिफोरखौ रायजो राजानो मानि गोनांथि दंबावो? दिनै बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों दिनै जोंनि बर' हारिया साधारन बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेम थासेयावबो दाउ बोरमा अमाफोर बायदि जोंनि बर' फिसाखौ गोसो जाबानो फेक इनकाउन्टार खालामनाय, गोसो जाबानो जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ जिनाहारि खालामनाय, गोसो जाबानो जोंनि बर' फिसाफोरखौ जेराव मोनो बेवहायनो देथारना दोननाय, फुथारना दोननाय, सावथारना दोननाय। बेवहाय आं नैबे मोनसे बाथ्राखौ बुंगोन। फार्स्ट अफ अल नाम्बार 1 एक्सननि बाथ्राया नैबेयो, जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा गोलाव समनिफ्राय दखल खालामनानै दिनैसिमबो दखल खालामनानै दङ, बैसोर गासैखौबो जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हानिफ्राय इभिक्सन खालामनानै होस्रांजोबनांगौ। दिनै बर'नि जेसेबांखिनि पलिटिशियानफोर दङ, बर'नि जेसेबांखिनि लिडार्स दैदेनगिरिफोर दङ आरो बर'नि जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ, मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा माबेबा नङा माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों सिंजों सोमोन्दो लाखिदों, सोरबा नङा सोरबा सासे पलिटिशियानजों आन्दै सिरि सिखावै सोमोन्दो लाखिनानै गावबा गावनि माखासे बेनिफिट्सखौ लागासिनो दङ। गावबा गाव पलिटिकेल भट बेंकनि थाखाय दिनै गावबा गाव भट बेंकनि सार्थखौ नायनानै जोंनि बर' हारिनि बै लिडार्स दैदेनगिरिफ्रा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ खर' गिदिर खालामबाय दंब्ला जाखिनि गाज्रि थासारियाव जोंनि बर' रायजो राजा एफा बिदा फंबायमोना मोगा मोगि जाबाय थानो गोनां जानानै फैदोंना, बियो बांसिननिफ्राय बांसिन जानानै फैगोन। जेब्ला बे गाज्रि थासारिया बांसिननिफ्राय बांसिन जानानै फैगोन, अब्ला जों रायजो राजाफ्रा सोरनाव सोंथि खालामगोन? अब्ला जों रायजो राजाफोरा सोरखौ लानानै जों प्रटेस्ट खालामगोन? सोरखौ लानानै जों बाथ्रा बुंना डिमान्ड खालामगोन? बेखौबो एसे उनफिननानै सानफिननानै नाहर। दा बै गासै बिथिंखौ लानानै आं थोंजों बाथ्रा बुंनो नाजादों। जोंनि बर' हारिनि more than 90% बर' लिडार्स दैदेनगिरिफोरखौ
चेन्ज खालामनो गोनांथि जानानै फैबाय। माहारियारि आफादानो जा बा पलिटिशियान बा पलिटिकेल प्लेटफर्मनि बर' लिडार्स दैदेनगिरिफ्रानो जायाथों मानो 90% बर' लिडार्स दैदेनगिरिफोरखौ जों चेन्ज खालामनो गोनां जानानै फैदों। खारन रायजो राजानि गांनाय उखैनाय लुबैनाय हाबिलास, बै गासै रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय लुबैनाय बै गासै प्रब्लेमनि बाथ्राफोरखौ रायजोनि सिगाङाव बुंनानैनो रायजोनि हेफाजाब लानानैनो साफा साफा लिडारनि आबुं महरखौ मोननो हायो। नाथाय उनावहाय बै रायजो राजाफोरखौनो जोगारफिननाय आरो गावसोरनि नांगौनि समाव माखासे मोननांगौ मोन्थायखौ मोनहास'वा जायोब्ला आरोबाव रायजो राजानि सिगाङाव लाजिया फांजिया बै थगायसुला महर मोखांखौ लानानै रायजो राजानि आंखालनि बाथ्रा लानानै रायजो राजानि सिगाङाव बुंफ्लाफैबावनाय। दा दिनै रायजो राजाफ्रा साग्रिद जानांगोन आरो जोबोद सिरियासलि 90% बर'नि लिडार्स दैदेनगिरिफोरखौ जों चेन्ज खालामनायनि सम जाबाय। माहारियारि आफादानो जा बा बियो पलिटिकेल प्लेटफर्मानो जायाथों मानो, दिनै जाय रायजो राजाफोरानो जोंनि रायजो राजानि सार्थखौ गोख्रों खालामनांगौनि थांखिजों बयबो गावबा गावनि मोजां मोननाय बायदियै सापर्ट खालामहरो, गावनि गोसोनि लुबैनाय बायदि पलिटिकेलि थुलुंगा खालामहरो। नाथाय साफ्रोमबो रायजो राजाफोरा बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंनो गोबां मोनसे गुबुंले थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जानानै फैदों। दिनै रायजो राजाफ्रानो बैसोरखौ जुदि लिडार खालामहरदोंब्ला आरो बै लिडारफोरनि थाखायनो जुदि दिनैनि समाव रायजो राजाफोरा गोबां बेले बेजे थासारिजों लोगोसे गोबां गाज्रि जाथायजों मोगा मोगि जानो गोनां जानानै फैबाय दंब्ला आरो जों जुदि बर'नि 90% लिडार्स दैदेनगिरिफोरखौ चेन्ज खालामनो गोनां जानानै फैबायब्ला फार्स्ट अफ अल जों रायजो राजाफ्रानो साग्रिद जानांगोन। गावबा गावनि मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ मोनसे थि जायगायाव जोङो थुनो रोंनांसिगौ। जोंनि माखासे रायजो राजानि थासारिखौ जों जुदि स्ट्रं खालामलांनांगौब्ला जोंनि बर'नि बै 90% बर' लिडार्स दैदेनगिरिफोरखौ जों जुदि चेन्ज खालामनांगौब्ला फार्स्ट अफ अल जों रायजो राजाफ्रानो साग्रिद जानांगौ। बेवहाय सोरनिब्रा एसे एनै रां होनायाव गावबा गावनि मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ इलाम खालामनानै दा लाखाथार। सिदा बाथ्रा थोंजों बाथ्रा, माहारिनि सिस्टेमखौ साग्रिद खालामनांगौबा जों बयबो साग्रिद जानांगोन आरो जोंनि बर'नि बै 90% बर' लिडार्स दैदेनगिरिफोरखौ जों जुदि चेन्ज खालामनांगौब्ला फार्स्ट अफ अल जों गावबा गावनो स्टेन्ड जानानै ओंखारफैनांगोन आरो जों गासिबो रायजो राजाफ्रा साग्रिद जानानै गावबा गावनि नैबे मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ जोङो रायजोयैनो सायख'नाय मोनसे थि जायगायाव जोङो सेलेक्ट खालामनानै फसंथानो नाजानांसिगौ आरो जों फसंथानांगौ। नोंगौ ना मानगोनां रायजो राजा एफा बिदा फंबाय, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।